Betul kan, Mak? Paliso nih, Beb. Saso, harga tertentu ini. Paper ditambah. Susah atau ini? Susah atau? Nei nakho basiबाय थादो ना फिसा गोजा आयौ Apa nama opsi nama? Siapa? Sudo oh Ponro Pak Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटिउब चेनेलाव दिनै फुङावनो मा होनो जोंहानि लामा खाथियाव दंग' दं आरो कालपारा ओमफ्राय ना सारबाय थादो आंथ' उथियाखैमोन दिनै खाथियावसो उथिदो ओमफ्राय आं दा ओंखामबो संबाय थादो ओमफ्राय दा नायनो थांसै लोगोसे नोंसोरबो नायलांबाय थादो आंजों ओमफ्राय नै रानबायानो नै संबाय थादो खादादो नैथिं हमबाय थादो ना इथिंनि आरो मा फिथिख्रि गोजासो फिथिनि र' Bali Paliso nih, Beb. Saso, harga tertentu ini. Gede dongkongnya are dah nu genjang bro फिथिख्रि ना गोजा रोनावनायफोरा ओमफ्राय सिङाव दंबावोसो मानसि माबे दैया ओं Balian kita bahasa baik. Ayo somai deh. Ayah. Balina. Mau nanya kusung basilan ya. Iskuni uncing naik nak ke wanita. Mundur weh ada no. Oi beb. Oi bebe. Magur. Kep sedang hon. What aneh kacau. Oh. Dia khai thai thân em bà. Gede banget. Nakul nak. Ay, itu kung kapan dulu. Hapsipin bayi. Iskuni uncing bayi ni dia khai doa na kan se. Aku foto dah na dong. Iskuni. Ay nei. Bali. Hôm nay à? Mày quá đứng gần. Được. Đây nào đến này ra kìa. Chim bơi lắm chứ đừng. Chị bao giờ hay với này hay gì là bao giờ? Ini singa sri ra. Chim bơi phải về thật đấy mà bé. Fikri này. Ini bahasa ini kan cowok ini kan tahu kulang baik. Fikri ayo uncing. Fikri lah yang kan naik. Masih umpat dia boleh. Singra này sih ini korga. Ini kulna. Beri ada hal. Safa sendiri oke. Nah, homnya beli stick lalai online nih. Oke, man safa nih.
Aku mulai mandi lagi mandi lemang green. Dede oh tuna konde. Naik raya hasil. Kalau tulisan di sana hasil. Semua belum tahu. Niyo nakku somai be thada niyo nakku somai diyo jikini na mono iयाव हमनायफोरखौ ओमफ्राय नियो somai दे ओइ सिङावबो मानसिफोर दङ इयाव हमगासिनो निथिं गैथ'ला नाया थिंखौ हमखांबाय ओमफ्राय नै खुसिया मासे Nei na हमग्राफ्रा दा दंफाङाखै खायसेथार मा गोदोर हां नामा नियाव खाथाजोबसिगोन आरो मा होननानै ना हमग्राफ्रा मायो ना हमग्राफ्रानो इमान खायसे जाखायो मा नैबेनो ना दोननाय जायगाया नेट सोंथेना दोनदो गासै ना सारनानै हमनाय नाखौ बेयावनो दोनजोबदो आरो जि ना मोनो बेखिनिखौनो बेयावनो दोनजोबनाय जादो माबाखो नै इयाव नाखौ जमायना दोनदोंमोन ओमफ्राय नै थिखांबाय थादो हा जाबरखौ अलप अलप पेलाय दिन पेपार बिदांबा आरो नोंसा आतरखिनि नोंसाराथ' नै नाखौ बासिबाय थादो ना फिसा गोजा इयावनो दोनदे गिलासखौ आं दै सोना गैला बालि नाया खैथा जागोनबा गासै नाफोरा माबाबाय थादो बामि नाफोरा बालि नाया गिदिरथार बालि नङा नेवसिनाया बोरै नेवसिनाय फिसाया मासे मासे थेनायबालाय न' बालिया गैया दखन हलनायाव औवा हाबना थाजोबगो हलनाव मैया दि बुरजा नुजादोंमोन न' बाजै मैया खला हमनायानो गिदिरमोन नामा होमबा हलनाया ना आधा केजिसो जादों खोमासो जाहालाय बबेला हमखो बाबु एसे सारनाय दाख्लैयो गिदिर नङा बाबु माबानियासो खलानियासो मैयानिया गिदिर माबा नङामोन खुसिया नङामोन खुसियालाय मा बुस्थु इले बामि ना बामि खाना जानाय गोदोर दङ बेखौनिसो 자, 이건 주산 돈 끝이야. 네, 빨리 나가. 술도.
रानगासिनो ना balina iya balina oमफ्राय गोदान आरो नैथिं ना फिसा नै रानखांबाय नाफोरखौ जोंनि बेजोंआनि 80 थाखा नोंनि 20 थाखाया फट'का होबानो जाबाय